हरिसिङा समस्तिनि सिङाव मोनसे जोङो सुबुं गौमा हाबाफारि लादोंमोन आरो बे सुबुं गौमाखौ जोङो दिनै बे आम्बागाव ओनसोलाव इन्स्टिटिउट अफ पारामेडिकेल एन्ड नार्सिं साइन्सनि मोनसे इन्स्टिटिउट फाउन्डेसन लेस्टन बेखौबो जों लाफानाय जादों। बेजों लोगोसे जों सुबुं गौमा बे हाबाफारिखौबो जोङो लादों आरो बेवहाय जोंनि बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार श्रीजुत प्रमद बर' बिथाङा दिनै बेवहाय गाहाय आलासि महरै बिथाङा बाहागो लाफैदोंमोन आरो बेखिनि समावनो बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना आरो बिसेसकरि बिपिएफ दोलोनि जायफोरबा मेम्बार्सफोर सुबुंफोर जे थांनाय 15 बोसोराव बिथांमोना सरकारनिफ्राय जेबो आसुनि मोननो हायाखै। मेन खोथाया दा सेल्फ हेल्प ग्रुपनो जिथुनिखि फैसा होनाय रां होनाय 25,000 दा जाय बिथांमोनानिखि इउपिपिएल दोलोनि आरो बिथांमोना माने मोनबाय दा जाय बिथांमोनानिखि इउपिपिएल दोलोनि नङामोन आरो बिथांमोना मोननायनि खुनु राहा लामा गैया। दा सेल्फ हेल्प ग्रुपआ मोननो गोनांब्ला दिनै बिथांमोना बिपिएफ दोलोनि बिथांमोना इउपिपिएल दोलोआव जइन जानांगोन आरो अब्लासो माने बिथांमोना मोनगोन। दा बेनिखायनो आरो जि डेभेलपमेन्टनि जे हाबाफारि बिसेसकरि आम्बागाव बेवहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायनि दारैनो डाइट कलेजबो मोनसे मोनबाय आरो आम्बागाव माने हाई स्कुल बेबो आपग्रेड जानानै हायार सेकेन्डारि जाबाय आरो पारामेडिकेलाथ' जाना थांगासिनो दं। दा बेफोर बाथ्राफोरखौ बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना मोनथियो आरो आवगाय जिहेतु कार्तिक बर'बो बेवहाय एमसिएलए खननै जाबाय आरो त्रिदिप दैमारि बिथाङाबो स्पिकार जाबाय खिन्थु बेखिनि समाव बिथांमोना जिहेतु जेबो मावाखिसै आरो दानि सरकार प्रमद बर' बिथांनि दैदेननायनि जे बिपिएल सरकार आरो थारैनो रायजोनि खामानि मावगासिनो दं रायजोनि डेभेलपमेन्टनि खामानि मावगासिनो दं बेखौनो फोथायनानै दिनै 2,000निबो बांसिन बिपिएफ दोलोनि माने मेम्बार्स आरो वर्कार्स बिथांमोना इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैबाय। दिनै नुबाय जोङो माने जे बर' थुनलाइ आफादनि जे गाहाय नेहाथारि बिथांखौ माने सिगांनि सोरबा माने हानजाया दिनैसिम माने धुमखि होदों बे बेलायाव नोंथाङा मा बुङो? दाथ' बिदि जानो नांला मानो होनना बुङोब्ला मोनसे पिसफुल मोनसे सिटुएशन्सफ्रा फैबाय जोंनि गेजेराव आवगाय बेबायदि माने दाबि धुमखि बायदि रोखोम माने एक्सट्रा जुडिशियेल किलिंसफोर किडनेपिंफोर बायदि रोखोम बे बिपिएफ गभर्नमेन्टनि टाइमाव बे जाबाय थादोंमोन खिन्थु दा 3 बोसोर जिथुनिखि जाबाय दा बियो मोनसे माने केअस एन्ड डिसअर्डार बेबायदि लाबोनायनि मोनसे आसलते बियो कुनु पलिटिकेल कनस्पिरेसिबो नङा बियो सोरबा माने दुथांफोर जागोन मिसक्रियेन्टफोर जागोन आरो बिथांमोना माने गोजानजों बिथांमोनखौ माने जानांगौ माने थोनदों आरो बिथांमोना जिहेतु जेबो आसा नुहुरला आरो गावसोर पावाराव फैनायनि जेबो माने माबाखौनो नुहुरला दा बेनिखायनो दिनै बे दुथांफोर आरो मिसक्रियेन्टफोरा बिदिनो मोनफा मोनला माने गोरोन्थिफोरखौ मावगोन आरो बिदि जाहाथे दाजाथों बेखौनो जों खावलायगोन। जौगाथायनि लामायाव माने बिदि हेंथा होनो थाखाय बेबायदि खालामदों सानदों दा बेखौनो माने बेबायदि माखासे केअस एन्ड डिसअर्डारफोरखौ बिथांमोना गेजेर गेजेर लाबोनो सेस्था खालामगोन। दिनै बिथांमोना अस्त्रनि जिथुनिखि दारै सिमां नुनायमोन बेबोथ' फेलें जाबाय दिनै बिथांमोना बयबो फेलें जाबाय दा बेनिखायनो माखासे दुथां सेंग्राफोरखौ बिथांमोना बेबहार खालामनानै जौ लोंहो माबा बेदर जाहो बायदि रोखोम बेबायदिनो माने खामानि मावगोन आरो आसलते बियो जोंनि समाजनि कारणे खुब माने हेल्दि नङा आरो बिदिया जों खावलायगोन जाहाथे बिदि दा खालामथों। एमपि इलेक्सननि थाखाय माबायदि थियारि एमपि इलेक्सनावथ' नोङो दरं उदालगुरि जिथुनिखि समस्ति आरो मोनसे समाव बियो मंगलदै समस्तिमोन दा बेखिनि समावथ' 2004 सननिफ्राय लानानै बहाय माने बिजेपियानो देरहालांबाय थाखादों आरो जिहेतु इउपिपिएलआ वान अफ द पार्ट अफ नर्थ इस्ट डेम'क्रेटिक एलायन्स बा नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्सनि जिथुनिखि मोनसे पार्ट आरो बेनिखायनो जोङो माने इउपिपिएल दोलो बा ट्रेक्टरनि जानानैब्लाबो बे ओनसोलाव जाहाथे जोंनि बाथ्राफोरखौ दिल्लीसिम लांनो हायो बेबायदि माने मोजां केन्डिडेट जोङो निस्सय बिजेपिनिफ्राय मोनगोन आरो बिथांखौनो माने सापर्ट खालामनो आरो जों माने रायजो राजानि खाथियाव जों बुंगोन आरो खिन्थु हिस्ट्रिखौ जेब्ला नायगोन 2004 सननिफ्रायनो टिल टुडे दिनैसिमहालागि बेवहाय बिजेपि केन्डिडेटआनो देरलांगासिनो दं।